हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय दिनैहाय नै आं ना जानो नागिरदों लकेल ना बियो बाबाया हमनानै लाना फैदों दैसानि ना लकेल ओरैबायदि गोथाव संनानै जानोसै आं दिनैहाय मैस्थाजों संना जानो सानदों आङो बे संना जानायखौनो नोंथांमोननो आं देखायलांनो सानबाय नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय नै आं साफा खालामनानै ना सेरनाय मानेखौ आंखौ देखायनो हायासै दायो नै आं मैस्था हारि होना लाबाय बेखौ एवखांनानै आं लाथानि रुना लाखादोंमोन बेखौनो आङो एवगोन जानोसै आरो एवनानै ओरैबायदि गोदौगासिनो आंहा ओंख्रिया मोनथारसिगोन नै लाथाखौबो फ्राय खालामनानै लाबाय आं ओंखाम जानो थाखाय लादों नै बेयाव मैस्थादों नादों ओमफ्राय नै लाथा एम्फौ दायो आं जादों बेबो नायाबो लकेलसो दै दैसानि मैया हरावहाय बाबा मोनदों ओमफ्राय जानोसै आरोना गोथाव लकेल नायाथ' बहुद गोथाव जायो दैसानि दिनै जेबो गैया सिम्पोलसो नादों मैस्था ओमफ्राय लाथा एम्फौ एवनाय ओरैबायदि गोथाव जायो लकेल नाया ओरैबायदि फिसा सायनो देन्जार आलु गोसा बियो न'नि लकेल न'आव गायनाय बेबो फानलुआ दैसानि नाखायनो ओरैबायदि रस गोनां नायाबो ओरैबायदि गोथाव जादों मैगंआ लाथा एम्फौखौबो आं खामहोदों खामाबाथाय आं गोथाव मोना gila nih kamu nasi sudah ya kamu nasi tahu sudah nih ya bisa mau ke pulang nggak? Jangan video ini zanen video di sini. Bye bye.